friends, बरायबाय चैनलाव पिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल इउट्युब चैनलाव दा फाइनाली दिननिफ्राय नोंथांमोना रेगुलार आपडेट मोनसिगोन बेनो जाबाय अनलि अन बड' जब इनफो इउट्युब चैनलाव दा गोबाव सम लाबाय आङो रेस्ट लादोंमोन जायनि जाउनाव नोंथांमोना गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन जे आदा माब्रै जाखो भिडिअ मानो होथाराखै एबा रिजाल्ट एबा माबादि लेटेस्ट आपडेट दङ बेनि सायाव गोबां मोनथिनो लुबैदोंमोन दा नोंथांमोना बाव टेटनि सायाव आपडेट मोनगोन आरो लोगोसे BTC टेटनि रिजाल्टनि सायाव आपडेट मोनगोन आरो लोगोसे आसाम पुलिसनि सायावबो प्लास BTC ग्रेड 4 फाइनाल रिजाल्ट आरो लोगोसे HS लेभेल टेक्निकल आरो नन टेक्निकल रिजाल्टनि सायाव एबा केन्सेल जागोन ना जाला दा बेनि सायाव जिनिखि इनफरमेसन मोनदों नोंथांमोनजों शेयार खालामगोन बेनिखायनो भिडिअखौ नायजोब हानाय एसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियल इउट्युब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो बेनो जाबाय आसाम पुलिसनि अफिशियल वेबसाइटआव दायो लोगोफोर जों फैबाय आसाम पुलिसनि अफिशियल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो जायफ्रा मिस्टेक जादोंमोन दा लेटेस्ट आपडेटआ ओंखारना फैदोंमोन दा बावहाय दाख्लिनो ओंखारदोंमोन नाथाय आं रेस्ट लानाय जाउनाव आपडेटखौ होनो हायाखैमोन दा बे जाबाय आसाम पुलिसनि मोनसे नटिस फैदोंमोन जि एप्लाइ जादोंमोन दा बिनि ओरैनो एक्चुअली बैसोआ 1 इयार बारायबाय कनस्टेबलाव बाट एप्लाइ डेटआ जोंहा ओरैबायदि जादोंमोन जे 22 फेब्रुवारिखौ केन्सेल खालामनानै 8 तारिख फेब्रुवारि खालामबाय दा बिनि एप्लाइ डेटआ जोब्बाय दा बे एप्लाइ जानायाव खायसे मिस्टेक जादोंबा नोंथांमोना मा खालामनांगोन इडिट खालामनानै अपसनखौ दायो मोनगासिनो दङ बे इडिट खालामनोबा नोंथांमोना खालामना लादो दायो सोलिगासिनो दङ बेनो जाबाय 13 फेब्रुवारिसिम नोंथांमोना फंबायमोना बावहाय इडिट खालामनांगोन जेरै पस्ट प्रेफारेन्स एबा नोंथांमोननि जि एड्रेसा एबा नोंथांमोननि मिस्टेक जानाय नामफोरखौहाय चेन्ज खालामनानै लानो हायो दा बेखायनो नोंथांमोना खालामना लादो नङाबा उनावहाय प्रब्लेम जानो हागौ एडमिट मोनाबो जानो हागौ बिनि लास्ट डेटआ 13 फेब्रुवारि दाबो टाइम दङ दा बेखौ इडिट खालामनोबा जों खामानि मावनांगोन बेनिखायनो जों एप्लाइ हियराव क्लिक खालामनांगोन आरो खालामनाय लोगो एप्लाइ अनलाइनाव खनसे क्लिक खालामबावनानै बेनो जाबाय लगइन नैबे लगइनाव लगइन खालामबासो गावनि प्रफाइलाव थांनानै नोङो इडिट खालामनो हायो बेखायनो फन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै आधार कार्ड नाम्बारखौ होथारनांगोन लगइन खालामबाथाय नोङो जायखिजाया पस्टआवनो इडिटखौ दायो खालामनांगोन 13 फेब्रुवारिसिम आरो बिनि फिजिकेल टेस्टआ बियो लेट जागोन इलेक्सन उनावसो जासिगोन बियो हमना ला नेक्स्ट गोजां बोथोर खाथियाव बियो जाहैनांगौ एबा दैज्लां बायनानै बियो फिजिकेल टेस्टआ जागोन आरो दा बेखिनि नोंथांमोना आसाम पुलिसनि थाखाय बेखिनिखौ मोनथ'बाय दानिया जों थांसै बेनो जाबाय जेनाखि आसाम स्पेसियेल टेटनि कारेक्सन एबा एग्जाम सेन्टार चेन्जखौबो खालामनो हासिगोन दानिया आसाम स्पेसियेल टेट फैदोंमोन SSCनि आन्डाराव दा बेयाव जों नटिसखौ नायोब्ला स' नोंथांमोना जि एप्लाइ खालामबाय दा बिनि लास्ट डेटआ जोब्बाय दा बावहायबो मिस्टेक जादोंबा नोंथांमोना मा खालामनो हागोन बेनो जाबाय एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना चेन्ज खालामनानै लानो हासिगोन दा बे एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना मोनदों गासै बावहाय धेमाजि दङ गवालपारा कार्बि आंलं तामुलपुर आरो डिमा हासाव दा बावहायबो एग्जाम सेन्टारखौ कन्डाक्ट खालामसिगोन माने एग्जामखौ होसिगोन दा बेखायनो पर्टेलाव लगइन खालामनानै नोंथांमोनाबो इडिट अपसन मोनसिगोन एबा इडिट अपसन मोनबाय आरो बे इडिट अपसना दा बेनो जाबाय गाबोननिफ्राय जागायनानै आरो 19 फेब्रुवारिसिम लास्ट डेट दङ बेनि गेजेराव जायफ्रा एग्जाम सेन्टार चेन्ज खालामनो गोसो दङ एबा नोंथांमोना जुदि माबाफोर मिस्टेक जादोंबा बेखौ इडिट खालामनानै लानो हागोन आरो बे एग्जामा माब्ला जागोन अफिसियेल नटिस फैगोन आरो जेब्लानो जायो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन ना मिन्थिगोन दा बेखिनिखौ आं नोंथांमोना आपडेटखौ होग्रोबाय दानिया जों थांसै बेनो जाबाय गोबां समनिफ्राय नेनाय BTC टेटनि माखासे आपडेटआव दा जों बेखायनो BTC टेटनि अफिसियेल वेबसाइटआव थांनोसै देन फैबाय जोङो दा भिडिअ एसे गोलाव जागोन मानोना आं गोबांथार माने रेस्ट लादोंमोन बेनिखायनो कन्टिनिउ सिरियेलि बावहाय आपडेटखौ लाबोखाबाय जाहाथे नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनो दा जोङो BTC टेटनि सायाव फैबाय दा बेनि भेरिफिकेसना जोंहा जाबाय दङमोन नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ नाथाय बिनि गेजेरावनो मोनसे जोंहा पस्टपन जादोंमोन माखासे CTET एग्जाम दंमोन ना बिनि थाखायनो माने एग्जाम जिनोखि दङमोन बिनि थाखायनो माने एन्स भेरिफिकेसनखौहाय दोनथ'नांगौ जादोंमोन दा बेखौ लांफिनबाय बेनो जाबाय 17 फेब्रुवारि दा बेखायनो 17 फेब्रुवारिया बिनि लास्ट डेट डकुमेन्ट्स भेरिफिकेसन आरो बे जोबनाय लोगोनो फाइनाल मेरिट लिस्टआ गनायनि चान्सआ दंसै दा फाइनाल मेरिट लिस्ट होनोबा जेनाखि LPUP BTC टेटनि स' बे माब्ला रिजाल्टआ फैथावगौ गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा इनफरमेसन मोननाय बादिब्ला 100% बुंनो हाया नाथाय सर्सआव मोननाय बादिब्ला नोंथांमोननिया 25 निफ्राय 27 फेब्रुवारियाव बियो रिजाल्टआ फाइनाल लिस्टआ फैनाय चान्सआ दङ दा बे जाबाय BTC टेटना दा बेखायनो 25 निफ्राय बे 27 नि गेजेराव एकदम फैनाय चान्सआ दङ जुदि माबाफोर टेक्निकेलि प्रब्लेम जायोबा लेटबो जानो हागौ नाथाय रिजाल्टआ इलेक्सन सिगां फैनाय चान्सआ दङ आरो नोंथांमोना जइन जानाय चान्सआ दंसै
दा काटअफआ बेसेबां थांगोन बेखौ मिन्थिया जायखिजाया काटअफआ इउपि लेभेलाव हाइ लेभेल थांगोन बेनिफ्राय एलपि लेभेलाव एसे मिडियाम थांनो हागौ बेखौहाय उनावहाय नोंथांमोना क्लियार जागोन दा बेखिनिखौ नोंथांमोननो खोन्थाबाय देन जों थांसै दाना CSB आव दा बेयावबो खायसे गोबांथार माने कन्फ्यूज जागासिनो कमेन्ट्स खालामगासिनो पस्टआ केन्सेल थांबाय नामा 100% बे पस्टआ दासिमबो केन्सेल थाङाखै बेनो जाबाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4आ पस्टआ केन्सेल थाङाखै आरो CSB आ दासिमबो केन्सेलनि नटिसखौ होआखै बेखायनो जिंगासिनांगौ गैया नोंथांमोननि रिजाल्टआ फैथारसिगोन बारा गोबाव गैला माने गोबांथार बिदिनो सावरायनाय खोनायो जे केन्सेल थांबाय होननानै दासिम केन्सेल थाङा आरो केन्सेल थांनाया इजि नङा दा बिनि गेजेराव मोनसे सोसननाय 13 मार्चआव BCDC लेभेलाव आरोबाव हियारिं दं होनना खोनादों दा बे नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनो हागोन बिनि देन दानिया ग्रेड 3 आरो ग्रेड 4 रिजाल्टआ माब्ला मोनथावगौ दा बेखौबो इनफरमेसन एबा सर्सआव मोननाय बादिबा नाथाय 100% बुंनो हाया 100% आं बेयाव क्लियारलि बुङा दा नोंथांमोननि HSS लेभेलावहाय टेक्निकेल अके स' बिनिफ्राय नन टेक्निकेल पोस्ट दंमोन जेराव स्टाफ नार्स लानानै गोबांथार दङमोन टेक्निशियान्स दङमोन दा बिनि रिजाल्टआ मा जागोन स' बिनि रिजाल्टआ फैगासिनो बारा गोबाव गैला दा बिनि रिजाल्टआ फैगासिनो नोंथांमोना साडेनलि पेपाराव मोनगोन बे रिजाल्टखौ आरो बिनिफ्राय ग्रेड 4 रिजाल्टआ फैगासिनो बारा गोबाव गैला नोंथांमोना जास्ट मोनसे एक्सपेक्टेड डेट लायोबा एनालाइज खालामना लायोबा नोंथांमोना 14 निफ्राय 20 फेब्रुवारिनि गेजेराव मोनसे नङा मोनसे रिजाल्टआ मोननो थांगासिनो दङ दा टेक्निकेलि सुजायाबा रिजाल्टआ 14 निफ्राय 20 फेब्रुवारिनि गेजेराव ग्रेड 4 आरो HSS लेभेलनि टेक्निकेल नन टेक्निकेला फैनाय चान्सआ दङ जिखिनि इनफरमेसन मोनदों सर्सआव मोननाय बायदिबा दा बेखिनियानो नेक्स्टआव मोजां सावरायबावगोन स्पेशेल भिडिअ खालामगोन BTCनि सायाव दांबाव ओभारअल नोंथांमोना फोरमायबाय जाहाथे बयबो डिमटिभेट जाया नार्भास जाया जाहाथे नोंथांमोना फकासाव थाबाय थायो आरो लोगोसे गुबुन जब फैगोन दा बावैनो इलेक्सननि सिगां इलेक्सना 28 आव MCCआ नांनाय चान्सआ दङ फेब्रुवारि दा बेखिनि आपडेटखौ लाथ'दो नोंथांमोना इभिनिंआव लोगो मोनगोन आरो लोगोसे लाइभ सेसन दङ नोंथांमोना लाइभ सेसनाव जइन जानो हागोन लाइभ स्ट्रिमाव नोंथांमोना जइन जायोब्ला साबसिन जागोन दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट